खालामफेराखैमोन खालामफेराखैना first time आरोखि ना ओमफ्राय जेनेबा नों माबायदि मोना जेनेबा आंबो थांफानो राजि बेवाइफोर बयखौबो बे समाव आंनि YouTube चेनेलाव खनसे फिन आरोबाव बरायनाय थाबाय दिनैहाय बे समाव नैबेयावहाय दङ आङो सानै जोंनि मा होनो दानि जाखांफुनाय एज ए एक्ट्रेस शर्ट मुभियावहाय खामानि मावगासिनो दं आरोखि ना थेंक इउ स' माच बे भिडिअआवहाय क्लिक खालामनायनि थाखाय फार्स्टआवनो गावनो गाव बांसिन फेक होनालासिनो बिथांमोननि नाम ओमफ्राय बिथांमोननि माखासे खोथाफोरखौ मिथिनानै लाग्रोदिनि ना लोगोफोर खुलुमबाय रायजोफोर आंनि नामा बिरला बसुमतारी ओमफ्राय नोंना आंनिया सनामिथा बसुमतारी सनामिथा बसुमतारी ना औ बिराद मोजां नामा सनामिथा बसुमतारी ओमफ्राय बिरला मा होनोमोनलाय बसुमतारी एन्ड जुवेल बसुमतारी आंनाबो बसुमतारी ना जिखुनु लोगोफोर एज ए एक्ट्रेस माने पपुलार खालामनो गावखौनो गाव माने जेनेबा सिनेमा लाइनाव ओंखारबोदों आं बेखौनो बुंनो लुबैयो लोगोफोर मानो होननानै बुङोबा बिथांमोना मोनसे शर्ट मुभि बानायगासिनो आरोखि ना बे शर्ट मुभियावहाय बिथांमोना एज ए एक्ट्रेस खामानि मावदों आरोखि ना ओमफ्राय बेखौनो आं बुंनो लुबैयो बे भिडिअनि थ्रु बिथांमोननि जे चेनेलाव भिडिअआ फैगोन शर्ट मुभिया फैगोन बे चेनेलनि नामखौहाय आं अन्नानै खोन्थानो मिथिनो लुबैयो नोंथांमोननो चेनेलनि नामा मा नाममोनलाय केबि इउटुबार बिथांमोननि इउटुब चेनेलनि नामा जाहैबाय केबि इउटुबार फार्स्ट टाइमावहाय बिथांमोना मोनसे आरो प्रडाक्शन दंबावो निखावरि प्रडाक्शन इउटुबाव नोंथांमोना सार्च खालाम ओमफ्राय बिथांमोनखौहाय नुनो हागोन स' आं बेखौ मिथिनो लुबैबावो ओमफ्राय फार्स्ट टाइम नामा नों बेवहाय जेनेबा मा होनो फार्स्ट टाइम एक्टिं खालामजेनदों ना सिगाङाव माहायबाफोर खालामजेनबावबाय खालामफेराखैना फार्स्ट टाइम आरोखि ना ओमफ्राय जेनेबा नों माबायदि मोना जेनेबा फार्स्ट टाइम खालामनानै मोजां मोनदोंना ओमफ्राय नों माबायदि मोनदों नोंबो फार्स्ट टाइम ना ओमफ्राय बहाबाफोर खालामफेरबावबाय आंथ' एलबाम गायखांखाबाय खेबसे नंगौना मा एलबाम निजरा बसुमतारीनि मोन चेनेला अके बेवहाय बैसागु एलबाम ना अके जोबोर मोजां ओमफ्राय जिखुनु लोगोफोर आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो अननानै सापर्ट खालाम बिथांमोननि चेनेलखौ ओमफ्राय अननानै बे दा जेनेबा नोंसोर एज ए एक्ट्रेस जे खामानि मावदों बेयावहाय जेनेबा सिनेमानि शर्ट मुभिनि नामा मा नाम आंबो थांफानो राजि बेवाइफोर आंबो नोंजों थांफानो राजि बेवाइफोर आंबो नोंजों थांफानो राजि बेवाइफोर लोगोफोर बे आंबो नोंजों थांफानो राजि बेवाइफोर बिराद इन्टारेस्टिं जागोन बिराद फानि जागोन भिडिअआ स' लोगोफोर बेखिनिनो नोंथांमोनजों बे भिडिअआवहाय जिखुनु नोंथांमोनजों रायलायनानै बिराद मोजां मोनबाय आङो बे जेनेबा बे भिडिअनि थ्रु ओमफ्राय माखासे खोथा रायलायनायनि थाखाय स' थेंक इउ स' माच दे थेंक इउ स' माच दे Bye bye लोगोफोर But if I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the monster out of my head, under my bed. Think you're something out of my nightmares, standing right there. But if I lay down and I play dead and I stay dead, then will you get bored of killing me? Silhouettes of you are like a taunt. Never really know just what you want. With you I don't ever feel calm. I can feel the sweat inside my palms.